So बाहेरानि अबस्थाखौ नायनो हागोन दाबो 4टा जाबाबो ओरैबायदि सान्दुं आङो मोनसे गारिया खारग'लांबाय मोनसे 3:55 आव थाङोमोन ओमफ्राय दिनै मानो 3:30 आवनो थांखोथाय 1 मिनिट लेट जानानै बारग'लांबाय ओमफ्राय दायो 4टायाव गंसे दंबावो 4टाबाबो नाय सान्दुङा मारै सानखौ नुदों ना मारै सान्दुङा बिराद गोसा जोंनि एकोमोडेशन खाथियावनो बैयावनो स्टेडियामा दङ आलजानब स्टेडियामा ओरैबायदि सान्दुङा गोसाखा दाबो ओमफ्राय एबारनिखौ बारग'यै बायदि थाबाय थाखानोसै खाथियावनो थ' होमबा नायदो आं बहा थांनो ओंखारखो नोंथांमोननोबो देखायनोसै बै जायगायाव लोगो मोनहैनोसै ना खुलुमबाय रसिता सामफ्रामारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायबाय स' आङो दिनै साननैनिफ्रायनो न'आव दं छुट्टिमोन ओरैबायदि बोरिं जाबाय हारसिङै न'आव थानानै ओमफ्राय आङो मोनसे जायगायाव बेरायनो थांसै नोंथांमोननोबो देखायनो आं बहा बेरायनो थांनो नागिरदों न' सिङाव हारसिं थाबाय थाबाथाय बोरिं जायो ओमफ्राय दिनै आं फुरा माने इन्डियान लुक्सआव रेडि जाबाय माने बिराद गरम नालाय ओमफ्राय न'आव थांनानै माखासे गस्लाफोर लाबोदोंमोन न'निफ्राय थ' फाइनालि आङो इन्डियानि बायदि दिनैहाय इन्डियायाव थानाय बायदि मोनदों थुदो होमबा थांनोसै टाइमा जानोसै सबाय फांना होनांसै लोगोबो गैया सुजाबो गैया सुजाबो आफ्टारनुन डिउटियाव थाङो थांसै दायो होमबा थाब फैफिनगोन बाहेरानि हालोदखौ आं नोंथांमोना देखायनो ओरैबायदि गरम बाहेरायावहाय गोदोनि फुराना रसिता बायदि नुदों आयौ सान्दुङा गरमथार बे जोंनि गेटनि बाहेरायाव ओमफ्राय बै बिल्डिं नुनाया बे एखे बिल्डिं बिसोरबो सब माबानि आरो हौवाफोरनि एकोमोडेशन इयो ओमफ्राय हिन्जावफोरनिया बेयाव ओमफ्राय बे बिल्डिंखौ बारनानै बै फारसेथिंनो प्रितम हितेश आगैमोन थाग्रा न'खौ मोनो आरोना स' बेयावनो जोंनि गेट दंखायो रावखौबो हाबनो होआ सिकिउरिटि 24 आवार्स सानै साथाम सिकिउरिटि थाखायो इयाव स' फाइनालि आं फैनाय जायगाखौ मोनफैबाय सिङाव हाबहैनानै देखायनोसै आं मायाव फैदों एक्चुअलि आङो लुलु बाजारावसो फैदों मैगं थाइगं सब जोबजोब्बाय ओमफ्राय नायहैनि मा मोनो लुलु सिङाव आरोना सिङाव हाबहैना नायनोसै मा मोनो लुलु सिङाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दे थ' आं लुलु मार्केटाव सफैबाय बेयाव बयनिफ्राय दाम गोसा माइरंफोर ओमफ्राय आंथ' माइरं जायाबानो थांनानै थानो हाया ना सुजामोन बायदि नुडल्सजों थांनानै थानो हाया ओरैबायदि दाम माइरङा बयनिफ्राय दाम माइरङानो ओमफ्राय नायनो हागोन बेयाव 5 केजियावनो 700-800 गोजौ गोग्लैयो आरो दामा ना जि खस्थ' बिराद दाम गोसानि बायनानै जानांगौ माइरं थाइजौ नुबाथाय आं नायनानै थानो हाया लांखायोखा थाइजौखौथ' ओरैबायदि मोजां थाइजौ फ्रेस थाइजौ इन्डियानिफ्राय लाबोनाय 12 थाखा रियाल पार केजियाव ओरैबायदि मोजां लांनोसै थाइजौखौल' जेब्लायबो फैबा थाइजौखौ लांखायो आं स' फाइनालि मैगं गोथां मोनबाय बहुद गोबावनिफ्राय जायाखैमोन नै लाय ओरैबायदि जायफोरखौ जों न'आव गारहरो बेफोरबायदिखौसो जों बायनानै जायो बेयाव बेबो ओरैबायदि दाम होनानै माने लाइ बिलाइ गोथां ओमफ्राय बेसेबां जागोन थायो मोजांखौ बासिनो आं बे बांद्रायगोनहाय माखासेखौ लानानै थांसै एसे खम रुमाव मोनफैफिनबाय बिराद वीक जादों माने बहुत गोबावनि उनाव जिमाव थांदोंमोन ओमफ्राय ओरैबायदि दुरबल मोनदों मानो होनबा जिमाव थांबा मोजां बुस्थु जानांगौना फिथाइ सामथाइफोर आंथ' बिदिबो रोङा ना जानो ओंखायनो बहुत माने दुरबल मोनदों दिनै थांला नामाथाय आङो थाङियानो साबसिन जासिगोन नामा बिदि होननानै सानबाय आरो आं मानो होनबा नोंथांमोना आंनो खोन्थाहरलाय जिमाव थांबा मा मोजां बुस्थु जानांगौ ओरैबायदि माने दुरबल मोनजोबदों एकदम माने आं मिथियाना जेबो मा जानांगौ मा लोंनांगौ जिमाव थांबाय थाबा स' नोंथांमोनहा अननानै खोन्थाहरबानो जाबाय जिमाव थांबा मा प्रटिन बायदिसिना जानांगौ बेफोरखौहाय खोन्थाबानो जाबाय ना आंनोहाय कमेन्ट खालाम दुरबल मोनदों ससेबो थाबायनो हाया मेंदों आं जिमाव थांनानै ओमफ्राय मा खालामनो 3 केजि एक्सट्रा जानानै दङ नोंथांमोना मिथिगौना एयारलाइनाव मावबाथाय माने एकदम देहाखौ फिट लाखिनांगौ जेब्लायबो फिटनेसआव अभार वेट जाबा इउनिफर्मा एसे टाइट जाबाथाय
बिराद खस्थ' माने याव खारथिंलाय खारथिंबाय थानांगौ इउनिफर्मखौ लुज खालामलाय मालाय ओंखायनो मोदोमखौ फिटनेस लाखिनाया बिराद गोनांथि आरो ओमफ्राय आङो 10 केजि बारायनानै दङ खमनाया आं एसे एनै जिम थांबानो खमो ओमफ्राय एसे एनै जिम थांबानो खमो ओमफ्राय आं मिथिया आरोना जिम थांबा मा जानांगौ लोंनांगौ बेफोरखौ ओमफ्राय नोंथांमोना आंनोहाय अननानै खोन्थाहरबानो जाबाय जिमाव थांबा मा जानांगौ लोंनांगौ फैसा बेसेबां आग्लायना फैदों नायनि काटारनि फैसा सोर नुवाखैमोन नायदो काटारनि फैसाखौ नै बे 100 थाखा खिया बे 10 थाखा खिया थाइबा खिया थाइसे खिया बेनोसै आरो फैसाया बेल'सै थ' दिनैहाय आं बिराद बुरजा बुस्थु लाबोदों सप्तासे बारा थांगोन इयो बुस्थुफ्रा लाबोदों माइरङाथ' मास मोनसे बारा थांगोन सेरबाया ओमफ्राय थेवबो 60 रियालनि लाबोदों आङो 60 रियालनि बुस्थु बहुत बुस्थु लाबोदों 60 रियालनि बयनिफ्राय बांसिन माइरं आरो सामब्राम नोंथांमोन आं दहाय खिन्थाखाबाय स' काटारनि फैसाखौ नायदो आं आगोलबो देखायबायमोन नै बेनो काटारनि फैसाया जोंनियाव महात्मा गान्धी थायो नालाय बिथांमोननिया नै बिबार थायो बे बिबारा बिसोरनि नेसनेल फ्लावर बयनावबो बिबारा थायो नै 100 थाखायावबो दङ जेरावबो दङ इन्डियानि रुपिसखौ आं इन्डियानि रुपिसाथ' आंनाव दङ नै जोंनावथ' बापुजि थायो नालाय बापुजि उल्था जादों बापुजि जोंनाव बापुजि थायो ओमफ्राय बिसिना नै इदि बिबार थायो इसेबां फाराग आरोना बिसिनि फैसाजों जोंनिजों स' शपिंआ जोब्बाय आंनिया 10 मिनिट्स दंबावो गारि सफैनो थाखाय ओमफ्राय गारिखौ नेगासिनो आङो इयाव जिरायनानै आं नेचारेल माने ग्रीन ग्रास बायदिसिना बेफोरखौ बिराद मोजां मोनो एक्चुअलि इयो नेचारेल अरिजिनेल नङा बे दुब्रि गांसोआ मा होनो बेखौ गायनायसो आरोना आर्टिफिशियेल ओमफ्राय थेवबो माने थान्दा मोन्दों इयाव थानानैहाय दाम गोसा सामब्रामा इन्डियानिफ्राय फैबासो एसे खम जायो ओमफ्राय जेदिन इन्डियानिफ्राय सामब्रामा फैनाय बन्द जायो दामा बारा जायो ना ओमफ्राय दायो दिनैहाय एसे खममोन 6 रियालाव मोन्दों थेवबो माने बिदिनो आरो 100 थाखानि बारा 150 थाखा जागोन आरोना थेवबो दिनैहाय सामब्रामनि दामा सेरसेयाव इन्डियायाव बेसेबां सामब्रामनि दामा सेरसेयाव खोन्थाहरनो हागोन नोंथांमोना बिदि माने गरम दिनैहाय 42 डिग्री थांबाय आरो मास मोनसेनि उनाव 57 डिग्री हालागै थांगोन दै गरमा आं खोन्थागोन जे दिनाव बारायलाङो आं खोन्थाबाय थागोन 57 डिग्री जानांगौबा बाहेरायाव ओंखारनो हागोन नामा ओंखारनो हाया ओरैबायदि गरम जायो माने दायो बार बारगासिनो नोंथांमोना नायनो हागोन ओरैबायदि मोजां बार बारदो दंफां लाइफांफोरा नायबा बारा बारगासिनो बे बाराबो एकदम गुदुं खामलाबजोबनो नागिरो गुदुंनो बाराबो माने स' जोंनि गारिया फैबाय थेंक इउ स' माच एभ्रिवान आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय न'आव थांग्रोनोसै दायो फाइनालि जोंनि गारिया फैबाय माने घन्टा मोनसेनो फैयो आरोना घन्टा मोनसेयावनो आं बुहुद शपिं खालामबाय ओमफ्राय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि खुलुमनाय अननाय सिबिनायखौ बयनोबो बड'लेण्ड आरो आसामनि बाहेरायाव थानाय बयबो रायजो राजाफोरनो आंनि खुलुमनायखौ बावहरबावबाय लास्ट जोबथायाव थेंक इउ स' माच आसा खालामो नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन जेब्लायबो आङो काटारनि बादै एसे भिडिअ लाबोबाय थागोन स' नोंथांमोना किप सापर्टिं आरो भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानै आसा खालामो थेंक इउ स' माच एभ्रिवान एन्ड लाभ इउ